इउपिपिएलआव जइन जानायनि उद्देश्यआ जाबाय थारमाने जों बिपिएफखौ मोजां मोनैनि थाखाय दिनैनि इउपिपिएल दलाव ओंखारबोनाय जादों। सिगां बबे दलाव दंमोन? माबायाव दंमोन, बिपिएफआव दंमन। साबेसे जइन जाबोदों? दाथ' जोंनि गामिनि माबायानो बहुत जोनानो फैदो दा। इउपिपिएलनि थाखाय माबायदि हाबा मावलांनो जादों? दा हाबाखौथ' इउपिपिएलआ मोजांखौनो मावदों होननानै खोनादों, बेखायनो जों दा गोदानहाय थारमाने फैफिननाय जाबाय आरो। बिसायख'थिया जिथु गोबाव सम गैलिया, इउपिपिएलनि थाखाय माबायदि गसंथागोन बा माबायदि हाबा मावगोन नोंथांमोना खामानि मावनो ओंखारबोदों? दा बिदिनो जों गासिबो इउपिपिएलनि माबायावनो जों गासिबो मोजांहाय मावलांगोन होननानै थारमाने जों ओंखारबोदों आरो। थारैनो प्रमद बर दैदेननाय सरकारखौ नोंथांमोना माबायदि जाजानो लुबैदों गोदानै? मोजांहाय मावलांथो, जोंबो बिनि थाखाय ओंखारबोनाय जाबाय दा इउपिपिएलआव। जों गोदो बिपिएफमोन, जों बिपिएफ दोलोखौ मोजां मोनैनि थाखाय जोङो इउपिपिएल दोलोआव जइन जानायनि गोनां जाबाय। नोंथांमोननि हास्थायनायाव इउपिपिएल सरकारा दासिम माबायदि मोजां हाबा मावनो हागोन? इउपिपिएल सरकाराथ' दासान्दि मोजाङै मावबाय दं आरो उनावबो मावलांगासिनो आरो मावबाय थागोनखौ आसा खालामनानै जों दिनै जइन जानानै जाबाय थारमाने। साबेसे जादों? जों 12 14 जन। फैबाय थानाय समाव माबायदि सरकारखौ लुबैयो नोंथांमोना, माबायदि हेफाजाब होनो लुबैदों? इउपिपिएल सरकारखौथ' जों थैस' थांस'नि जिथु मोजाङै मावलाङोब्ला जों बेजोंनो थाबाय थागोन आरो जों अराय सम बेखौनो जों देरहाहोनायनि थांखि लागासिनो। नोंथांमोना मा जाहोननि थाखाय बिपिएफखौ नागारदों? बिपिएफनि थाखाय जों मानो नागारनायनि गोनांथिया बेनो, जा उन्नतिया खमायलांबाय दं, बेनि थाखाय जों नागारदों आरो। जितु बिटिसि बिसायख'थिया गोबाव सम गैलिया, माबायदि हेफाजाब होगोन आरो माबायदि हाबा मावनो ओंखारबोदों? बेफोरनि थाखाय जों दा जोंनि बेखिनि थासारियाव जों गासैखौबो खावलायनानै भटखौ होनो खावलायगोन आरो जोंनि रायजो राजाखौ जों बुंगोन।